रेस्ट होदों आरो जोंबो सानैबो रेस्ट लादों एसे दा आङो खायसे खेथि दिन्थिनायदों बे नैबेयो आं दिन्थिनायदों नैबे मा नैबे खाला नैबे मा आबादथाय आं सिनायाखै माइनि आबाद मेसें बोथोराव दै होदों दै होनानै बे खेथिखौ बानायदों जोबोद मोजां जादों माइया मोसौ लानानै गोनां नेबाय दङ दा बांद्राय गोबाव खामला आं माइनि आबादखौ दिन्थिबाय लामायनो खेथिखौ बानायदों सिनायाखै र' मा आबाद इयो गिसि ना माथाय जोंनिथिं बेखौ बानायनायखौ नुफेराखैना बेनिखायनो मिथियाखै फिथाइ जाथ'वाखैना थ' थांलायनोसै थ' watermelon মিঠা আছে ন बङाइगाव मोनबाय मोनफैबाय जोङो जेराव फैनो नागिरदोंमोन बे जायगासिम ओंखाम जानो हटेलाव ओंखाम नेबाय दं जाथि बग्रि औ आयु गाज्रि मोनगोन बाबु दस्राखौ लोगोफोर कुइसन फानखायो नोंगौ गोदैथायनि जाहोमोन आरो बैग्रियाबो गुबुननि जायाखै जे इदे इखो बयन जाबाय गोदैना गोखै गोदैना बैग्रियाथ' बुंनाङा गोदै थाइसे बै स्ट्रबेरियालाय माबायदि इलाय सां स्ट्रबेरि एसे दिन्थि स्ट्रबेरिखौ खमैनो फानखाखै जोंहा स्ट्रबेरिया मासे 100 100 जाफेरा आं स्ट्रबेरिबो बै बेगाव सोगोन नामा बाबु लायदोंसो फांसेया सफैयाखै सोना लानानै दोनै बे लाबाय नायदो 7था होनदां 7था होनदां मोनसे बाकसाव 7था सब जोंनियावनो 8 थाखा होयो 70 था नोंसिनावलाय होखागोन जोंहा जाबाय दालालि जाबायना बायनानै लाखिनाय नोंसोर बोस्लाय फिनदो बोस्लायाखै बे केजि हिसाबसो फैयो नालाय जोंसो साजायनानै फानो दे लादोब्रा लादो खानाय सानाय जेंगाव जाजोब्बाय स्कुटि गाखोनानै नायदो नोंथांमोना दैमालु जोहोलावनि स्टेचुखौ दैमालु जोहोलावनि स्टेचु नैबे दैमालु जोहोलाव बिथाङाबो दैमालु आंबो दैमालु नाथाय बिथाङा दैमालु जोहोलाव आंना नामा दैमालु रामसियारि बिथाङा जाबाय गोदोनि जोहोलाव आं जाबाय आथिखालनि दैमालु रामसियारि बिथाङा बर'नि सासे बिर जोहोलाव नैबे थांनोसै क'क्राझारनिफ्राय नायदोंब्रा नोंसोरखौ समायना आइजोफोर नालाय नायदों बेलाय मा जफैबाय नामा कमला फाननायानो उन्दुलायबाय बेसेखे फानदो माबायदि फानदो 6 100 जोबोद दाम माथो दे फानबाय था सानदुं गोसाथार बेयो मायो बेलेग उन्दुना दङ गोसोआव मानसि थ' लावथि दालां चिरां डिस्ट्रिक्टआव हाबफैबाय दा चिराङाव थानाय लावथि जायगानि दालांखौ दिन्थिदों आङो
भैरबकुन्द'नि बायदि नुदों आं सुइस गेट ना लावथि सुइस गेट गोनां मेंबाय लावथि दालांसिम फैदों जों चिरांनि जायगाफोरा नायनो जोबोद समायना जायगानि मुङा लावथि जोबोद समायना नायनो चिराङावनो आलासिनि न' मोनबाय बे न'खौ नायनो थाङोबा नैबे काटनि गोजा नैनि बिखुमजो न'आव फैदो बे काटनि गोजा न'आ हाजो दङ खाथियाव सेराव नायनो थांनि आरो जोंनि इण्डियानि गेट बेखौ बारबा मा मोनगोन भुटान गेट मोनगोन भुटान गेट मोनगोन भुटान गेट जाबाय नैबे भुटान गेट गेलेम्फु भुटान दानि इण्डिया गेट नुदोंमोन दा नै भुटान गेट गेलेम्फु भुटान गेलेम्फु भुटान हाबरनासो फैनाय गेलेदां ओजा हाबदों नामा हा बेखौ बारबा थारमाने माबा मोनो भुटान भुटान आरोना भुटान गेट दाखा जिथु जादों माथो टक्कानिमोन नामा बेलाय कार्पेट गोजा गेलेम्फु बाउन्डारि थांसै आरो बाउन्डारि जों दा मोनसे कुरियान बर' गामियाव थांगोन दा जोङो नैबे इण्डियानि भितराव दोङो ओमफ्राय नैबे बाउन्डारि बे बर्डार बेखौ बे गेटखौ बारोब्लानो जों भुटान बिनिफ्राय नै गाखिं आरो बिथिं इण्डिया गोजा आरो बेखिनि इण्डिया दा जोङो भुटान आरो इण्डियानि बे सिमायाव बर्डार सिमायाव जोङो चिरां डिस्ट्रिक्ट गोलैबाय जोंनि बर'फोरनिनो गिदिर गयनि बागान भुटान गोलैयो नामा भुटान इण्डिया भुटान दैमा भुटान दैमा नङा खेथिल' कुसुमा दं दैमा रखम नुवाखै बेखौ सिगां गोथौमोन बोरै गोराव थानाय रखम नुदों थाबाय थागोन दागारि होननानै बुङो बे जायगाखौ दागारि बेरायनो फैदों जों नेट मोनाखै मोजाङै थबनो बन्द' खालामना थांबानो जाबाय भुटान बर्डार बिसोरनि गोलाव भुटाननि थांनाय ना दागारि दा बुंथिया थायो बिसोरो बांकार बानायना दोनदों सोरो खुदियाफोरा थांनो होला बंबुवा खालामनाय नामा बांकाराव थायो नै भुटान बर्डार भुटान इण्डिया बर्डार लावथब गिथाव बाथाव हाग्रा गेजेर
मोसा मैदेर ओंखारो गिनो गोनां भुटान बर्डारनि सिमानि हाग्रा गेजेर गेजेर थांबाय दङ खाल दंफां गिदिर गिदिरफोरा खाल दंफां मैदेर ओंखारो बेहाय हाग्राजों बुंफबजोबनाय बै गिदिर गिदिर माखासे गोबां खाल बिफाङा बोराय बोराय खाल बिफां दङ गिदिर गिदिर आखाइजों खाल बिफां दङ खाल बिफां गिदिरथार दंफां गिदिर ओइ मोसा नामा गोख्रै सलाय माबार सलाय गारि माबार सलाय थौलै माबार दाब्राय बावार जौलै गोख्रै दे मा जागोन दे खेबाखे लांदां मोनबाय दे उनथिं माबा होसोबोबाय थादोंमोन गामि सामि दङ नामा दंगालखौ बारनानै अन्थाइनि खेथि बै नमाय दालाङा भुटान दालां खावसेया इन्डिया बे खावसेया भुटान जाहैबाय दैमाबो दैज्लाङाव दै फैयो खेबसेनो फैयो खेबसेनो थाङो दैया भुटाननि बास भुटाननि बास इन्डिया ओजों थांबाय दोङो दै खिथिबोनाया क'क्राझार थांनायाव मोनलांनाय क'क्राझाराव मोननाया सिङाव दं आरो माबाया गोदो ओजों गोरान साहाथिं खोलाथिं दै गारि MGN जायगा नायदो जोबोद गोथौ इयो ग्रं ग्रं सिदा बेहाय नुमान स्केट जाबाथाय बोरिया फिथाइबाथाय मोनहैखाबाय आरो सिङाव गैखाला आरो साफा हासै मानि दै नैजों बाखाय लांनो हागोन मा दै फैदो दै फैबाय थादों नामा नुमान फिथाइ नोङो नामा सेसखा माबे ओइ दैया दासो फैबाय थादों माबे नेवलाय भुटाननि जायगायाव नेवलाय अन्थाइ लाखिथारनांगो थिखांनो र' हाया गोलैया माबा बागायनो हायाखै अन्थाइखौ खुलिनाव दं इमान ग्लं दंखा माबे फिरफिला सिन्थागा नुनाय नङालै मबाइलजों थांनो हाया मानो ओइ सिङाव नै हमना लाखिबासो र' बेफोरखौनो खम दावबायोमोन बर'नि आर्मिफोरा नामा आयौ फिस्लायबायमोन दानो मोसौ मोसाफोर दं नामाब्रा मैदेर थाबायो मानोसो ओरैनो मोसौ दं माथो ओइ दै फैबाय थादों मानि दै फैदो बेनिफ्राय थांनायल' थाबायलांनायल' जायगाखौ नायथारनि जोबोद गिदिर अजगर जिबौ ओंखारना होबा सेस खालै
फैबाय गोजौनिफ्राय नैबे गोजौनिफ्राय नोंनि गाहाय ओमफ्राय मा दै फैदों नायथारना फैनोसै भुटाननि माबा गोलैयो भुटाननि आन्दाराव नैबे गोजौआव आं सासे आंनो फैफानायखौ दिन्थिनि गोजौआव आं गाहायाव बाख्लायबोबाय जोबोद गोजौआव दङ नैबे बेनो नुहुरदों ना आं जुम खालामनानै दिन्थिहरनि हेलौ बे गोजौनिफ्राय आं फैबाय गाहायाव बै गोजौनिफ्राय नैबे आंजों फैफानो जों सानैयाव फैदों जागाय नैबे जुम बानायदों आङो भुट गैया भाई भुट गैया ओंखारबोनानै फैबाय ओमफ्राय दा दै फैबाय थादों बे गोरानथार बे भुटान कान्ट्रिनि सिङाव बे दैमाया जोबोद अन्थाइनो अन्थाइ आं दै फैनायखौ आं दिन्थिनो थांबाय दोङो नायना बै दै जिरि जिरि बोहैबोना फैबाय दोङो आं दिन्थिहरनाय जुम खालामनानै दैखौ नुयोना नुवाथाय नुस्लाबाखै बेहाय आं दिन्थिनो थांनो खाथियाव दसे हारसिंनो बेहाय अन्थाइबारि दैमा गेजेराव रावबो गैथारा बेहाय स्रि स्राय भुटान भितोराव भुटान कान्ट्रिनि सिङावहाय बे अन्थाइबारि माने दैमानि गेजेराव थांबाय दङ आङो बै दैखौ दिन्थिनो दैखौ नायना लादो दै जिरि जिरि बोहैबाय दङ दासो दै फैफुबाय दङ पाहारनिफ्राय हाजोनिफ्राय बे दैखौ आं दिन्थिनो थांबाय दङ आयौ मा गाबदोलै मोसा मुफुर नामाब्रा मोसाफोर ओंखारनामा गैखालालै आङो बेहायनो सेटेपसोखा रावबो गैखायाबो खाथियाव थांनोसै नैबे दैखौ मोननोसै हाजोना हाजो गियाल'ना फैथारबाय बेहाय नायनो होननानै मानिफ्राय फैदोंब्रा दैयालाय बैजोंनिफ्रायसो हाजोनिफ्रायसो फैदो दैया दिन्थिनोसै आं नोंथांमोननो मोनबाय र' खाथियाव नैबे दैया डेन्जार गोसोमसोखा भुटाननि जौनि मैला मोनामसोदो दैयाबो अयथासार मोनामखादो बे दैखौ लोंनो गोनांबा बिराद मैलाखासो दैया लोंजाया बे दैया बिराद गाज्रि एकदम मैलाथार नै जोबोद मैलाखा गोसोम कालारानो बेलेगखासो एकदम बै सानिफ्राय फैदों हाजो सानिफ्राय ओरैहाय नैबे ओरैहाय थांनानै नैजों थांबाय दङ भुटाननि रं फेक्टरिनि मैला बै सान हाबनाय सोनाबजोंहा थांबाय दङ बिथिंहाय जोबोद मैलासोखा दैयानो गोसोम आं सानदोंमोन जोबोद साफा जागोन होननानै हाजोनि दैखाय मोनामदो बिराद मोनामखादो दैया सिन्दां आं मा मोनामदोंसो सानदोंमोन बै गोजाननिफ्राय बांद्राय गोबाव थानो हाला बेहाय जोबोद मोनामखादों दैया सिन्दां जोबोद मैलाखा दैया नै एकदम जोबोद मैला जाखादों नायनानै ला दैखौ जोबोद मोनामदों बे बोहैलांबाय थादों ओरै थांबाय दङ दैया फैबाय ओमफ्राय बेनिफ्राय ओरै फैदों आरो बै हाजोनिफ्राय फैदों ओरैहाय फैदों थांफिननोसै मोनामदों बे गोबां सम थानो हायाखै सिन्दां मोनामथारदों भुटाननि रं फेक्टरिनिफ्राय फैनाय मैलाफोरा बे दैजों ओंखारबोदों एबा जौ बानायनाय मैलाफोरा बे दैजों फैदो बेनिखायनो गोबां मोनामदों बिहावजों फंनैसो रायज्लायनोसै
बे जायगाखौ मा होनना बुंदोंमोन थुख्रि थुख्रि बस्ति बस्ति माने बेयावसो खै बोसोरसो जाखो बेहाय फैनाया 17 हमदो 17 बोसोर 17 बोसोर आगोल मायाव थायोमोन धरमपुर माने बबे ससेयाव बै धरमपुर नैबे बै बिजनि ना जों नङा बै दागारि धरमपुर बे चिराङावनो बै ससेयाव चिरां गोलैयो जोंना धरमपुर होननाय जाबाय आरो ना बेयाव थायोमोन ओमफ्राय बेनिफ्राय बेहाय बेयावसो फैनाया 17 बोसोर जाबाय दा बेयावसो ओमफ्राय बेहायनियाव हारसिङै थायो नामा बेहाय दा बर्थमान आं हारसिं गासै फेमिलिफोरा न'खरनिफोरा बबाव थायो फेमिलिफ्रा बे धरमपुराव थाबाय गासैबो साब्रै बोथियाबो फामु हिसाबै फैबाय 17 बोसोर संनाय खावनाया दा आं फिसाजोजों थाफानाय जायो बिहामजों फिसाजोजों बेहाय बिजामादैजों बेहाय ओरैनो उन्दुनाल' थायो आरो बेयावसो ना खालि उन्दुफैयोल' दे एखमबा उन्दुफैयो एखमबा उन्दुफैया गयनि बागान बानायदों बेयावसो गय बागाननि 1 बिगासिनो जौखौ दे बिदिब्लालाय दा माखौ आगोल बोरैमोन दैफोरा बेयाव लोंनाय दैफोरा जों दा भुटाननिफ्रायसो मोनदों भुटाननिफ्राय दाबो भुटान नामा दाबो नै दा दाख्लै खुरखांबाय पाइप जावदों आरो दाख्लै बावैसो दा सरकारनिफ्राय पाइप जावबाय दोङो ना मोनबाय दैया ओंखारनानै दं दा बानायनांगौसोल' मेसिन खै बोसोरसो जाखो बे दै ओंखारनाया नै दाख्लैसो बिनि आगोलहाय आवगायाव खालामदोंमोन गैया मोनाखै भुटान केम्प सिङाव दा भुटाननि जागासिनो दंफैयो माबा एसएसबि केम्पनिफ्राय माबा दै लाबोदोंना एसएसबि केम्पनिफ्राय दै लाबोदों एसएसबि थ्रुयैसो मोनदों आरो एसएसबिफ्रा लाबोदों नालाय जों बिनिफ्राय जादों माने एसएसबिफोरा थारमाने भुटाननिफ्राय दै लाबोदोंमोन बे लाबोनाय दैखौनो माने राननानै जालाय लायोमोन आरो खै बोसोर जेनेबा 17 बोसोरनिफ्रायनो जाबोदों बिनि सिगांनिफ्रायनो भुटाननि दै 17 बोसोरनिफ्रायनो हमदों सिगां जानायनिफ्राय 17 बोसोर दे गोजोननाय थाबाय मा जिनिसलै बेयो मा बानायदो बेहाय बर'नि दे बानायबाय था दा जों बेंटलाव दङ बेंटलनिफ्राय बाक्सासिम थांबाय दङ बेंटल बाक्सा बर्मासिम दा न' फारसे थांनो लाबाय मैया थांदोंमोन क'क्राझारनिफ्राय नैबे जोङो बेहाय चिरां डिस्ट्रिक्ट थांगासिनो जों 1 घन्टा मोनहैगासिनो बे भुटान बर्डारसिम थांदोंमोन मोनखाजोबना दोनखानांगोन गेलेमफुसिम बिनि उनावहाय बेहायनो जोङो हर थाबाय दा जोङो बेंटलाव फेरेंगा सारखौ लोगो हमनानै दा जों न' फारसे थांनो लाबाय हाग्रामा ब्रिजखौ जों नायनो फैदों नै नायदो जोबोद गोलाव जोबोद गोलाव हाग्रामा ब्रिजआ नायना लादो हाग्रामा ब्रिज ग्लाम गोलाव ससे दिन्थिनोसै स्कुटिखौ गाखोनानै बिजनियाव दं दा जों बिजनि मोनफैबाय बिजनि रौमारि
ब्लदसै बेखौ गोदानानै ओंखाम जानानै ब्लदसै बरमासिम बरमा फारसे दाबो मोनाखै थांनो होनना नागिरनानै थांनो हायाखै नैबे बिसिनि नैबे इसानि बिहामजो संदो हायथु बिहामजोनो दाउखो दे ओमफ्राय गावसो होमबालाय नों बेखौ गोसोखांगोनबा बिसिबांसो थांग्रोनांगौ दा जोंनाव माथो थांनायनि ओरै बेल थाराबाय दामाने आंथ' थांलिया एसे गोसोखांना फैबाय आंखो ना ओंखाम जानो फैबाय नै आंहालाय जोंजों खिथायसै ने नों बाजि जागोन ना बाजि जागोन ना सासेया जोंनिया बिजनि टाउनाव गोसोथोनायनो आसान लाङोनो नैबे सासेया गोसोथोनायनो आसान लाङोनो बे आसान नायबाय दङ आरो ना बे आसानखौ लानायदो नायदो जि धुनिया समायना नायदो नैबे लाबाय संख'नि आसान समायना दामफोरा गोबाङानो 1,950 बेफोरबायदि जरा गामि मोनबाय न' मोनबाय